जोङो सिक्सिडुल एरियायाव होनो हाया जायनि थाखाय जोङो बेखौ आयेनजोंबाबो जों थांगोन नोंखायनो जों साफ्रोमबो बर' रायजो राजाफ्राबो जोंबो हाथियार लानांसिगौ बेनो बिनिखायनो रन्जित सारखौ जों बुंबाय जे बियो जाय जायनिफ्राय फैदों थांथों बेवहाय खुनु कमप्रमाइसनि खोथा गैया बेजों कमप्रमाइस खालामोब्ला बिसोरजों कमप्रमाइस खालामबा मुजाबारिजों कमप्रमाइस खालामबा अल बिटिसिआव जों कमप्रमाइस खालामजोबनांगोन बे बिटिसि सिक्सिडुलानो गोरा हाथियार जोंनि थाखाय बेवहाय नांनो थाखाय बयबो संगठनफ्रा फै दिनै जोङो बिसेस मोनसे आयदानि बिसयै जे जायगायाव जोङो प्रेस मिट खालामनो बा नोंथांमोनखौ लिंहरनानै जों प्रेस मिट होदों मानो होनबा बे जिनिसखौ खालामोब्ला जोंनि थाखाय गिथावना जागोन बिनिखायनो जों बे सिक्सिडुलखौ बासायना लाखिनायाव बर'लेण्ड सिक्सिडुल बर'फोरनि थाखाय सिक्सिडुल बे सिक्सिडुलखौ जों बासायना लाखिनायाव जोङो कमप्रमाइस खालामा बिथांमोनहा जाहाथे कमप्रमाइस खालामनाङा बिथांमोनहा बे सार्टिफिकेट होनायखौ बिथांमोनहा बातिल खालामनांगौ बेखौ बिथांमोनहा उइथड्र खालामनांगौ आरो खुनु जाथिनो जोङो सिक्सिडुल एरियायाव होनो हाया जायनि थाखाय जोङो बेखौ आयेनजोंबाबो जों थांगोन नोंखायनो जों साफ्रोमबो बर' रायजो राजाफ्राबो जोंबो हाथियार लानांसिगौ बेनो जे हाथियार होनबा बे नङा जे जोङो AK-47 गुलि बारुद हाथियार नङा नाथाय जों कलमनि आयेननि हाथियार जोंहा गोरा हाथियार दंखायो बे बिटिसि सिक्सिडुलानो गोरा हाथियार जोंनि थाखाय बेवहाय नांनो थाखाय बयबो संगठनफ्रा फै जायनि थाखाय जों बुंदों जे बेखौ जोङो नांगोन आरो बे हाथियारजों जोङो दावहा नांगोन आरो बेवहाय जोङो खुनु गुबुन हारिफोरखौ जों बे जायगायाव जोंनि मानोबा जोंहा जेबो उफाय गैया जोङो दिनै खारै भुटान बर्डार सेरावल'सो जोङो गुबुनफोरबायदि जोंहा गोबां दस्रा देश थानाय दस्रा रायजो थानाय जोंहा बेबायदि गैया जों बहा थानो जोङो सोरबा बेंगलि सोरबा बांगालफोर बा सोरबा नेपालफोरखौ जों रिकुवेस्ट खालामनांगौसो जोंखौ अनदो जोंखौबो थांनो हो जे जोङो सिक्सिडुलाव जों जख्रबसेल' बर'फोर बेवहायल' जों थांनानै थानो थाखाय जोंनो हो जोंखौ मानो उल्थां फाल्थां दिनै जोंनि कनस्टिटिउसनखौ मानो उलट पलट खालामनो नागिरदों जोंनि सिक्सिडुलखौ मानो उल्थां फाल्थां माने सेर खालामनो नागिरदों बिनि थाखाय जों बयबो सांग्रां जानांगौ बेनिखायनो आङो खावलायो जों बयबो जाहाथे बिनि सायाव सांग्रां थायो आरो जोंनि दैदेनगिरिफ्रा जाहाथे बेखौ मावा जोङो प्रमद सारखौ फेरेंगा सार बिथांमोनखौ जों रिकुवेस्ट खालामो जाहाथे जोंनि बे हानि सायाव सिक्सिडुलनि सायाव जों रायजो सेपारेट स्टेट मोनाबाबो जोंनि ट्राइबेल लेन्ड बेल्ट ब्लकआल' बे जोंनि बे सिक्सिडुला जाहाथे थांनानै थायो सिक्सिडुलखौ जों रैखा खालामनानै लाखिनो हायो बेनो जोंनि रायजो बेहायनो जों गोजोननाय मोनगोन नङाब्ला जोंनि बे सिक्सिडुलाव जोंनि गामियाव जुदि जों गुबुन हारिफोरखौ सोनानै लायोब्ला बे जोंनि थाखाय गिख्रंथाव जागोन दिनै मजाबारिनि केसनि बिथाङा बुंदों मजाबारिनिखौ दासिमबो नंगौ हाग्रामाया होआखै जानो हागौ हाग्रामायाबो होआखै दिनै हाग्रामाखौ होननानै 17 बोसोर होआ जोंबो होआ होनना बुङोब्ला दा दिनै बेहायबो जोंबो होआ बे होयियाव बिदि लालायोबा जानाय नङा दिनै बिथांमोनजों कमप्रमाइस मानो खालामनो नागिरदों बिसोर माबेनिफ्राय फैदों माहानिफ्राय फैदों बिसोर जुदि बिनि बासिनो थाखायबा बिसोर न' दोनबोयोबा बे बिटिसिनि मानसिखा बिसोरखौ जोङो हिउमेनिटि ग्राउन्डआव दोनफिननो होननानै बुंदोंब्ला बनाफाइड स्टेट होननानै बुंदोंब्ला बिसोर बे जायगायाव दङ बे जाय जायगानिफ्राय फैदों बे जायगायाव थांफिननो हायो बिथांमोना जेरै जोंनिखौ सान्तिपुराव बिथांमोना हाग्रानिखौ होदों बिसोर गामिनिफ्राय फैदों जाय गामिनिफ्राय फैदों बे थांफिन दिनै होहरबाय जोंबो मोजां मोनदों हाग्रायाव हाबनायखौ होखांनायखौ बर'आनो जा हारसायानो जा होहरनायखौ जों मोजां मोनबाय जे प्रटेक्ट जानांगौ हाग्रायाबो दिनै होहरबाय बिसोरखौबो जुदि होयोब्ला बे जोंनि न'आव हाबफैनानै थानाय सिख'नानै लाफैनाय बिसोर इनक्लुजारखा बे इनक्लुजारखौ जुदि बिसोरनो जायगा होयोब्ला बा गुबुन जोङो ट्राइबेल बेल्ट ब्लकनि नङै माने ट्राइबेल नङै जायगायाव जोंनो बिटिसियावनो जुदि होनोब्ला गुबुनफ्राबो होनगोन जे जोंखौबो दोनदो जोंबो बिटिसिनि आवगायनिफ्रायनो दङ जोंखौ दोनदो होमबा बेखौ जों बिराद गिदिर भुल खालामनानै जागोन बेनि सलुसनखौ उनाव जोबनायावबो जों खालामहैनो हानाय नङा बे इनक्लुजारफ्रा मोना बे इनक्लुजारखायनो बिसोर जोंनाव हाबफैदों इनक्लुजार नङाबा बिसोर गावनि गामियाव थांगोन बेनिखायनो रन्जित सारखौ जों बुंबाय जे बियो जाय जायनिफ्राय फैदों थांथों बेवहाय खुनु कमप्रमाइसनि खोथा गैया बेजों कमप्रमाइस खालामोब्ला बिसोरजों कमप्रमाइस खालामबा मुजाबारिजों कमप्रमाइस खालामबा अल बिटिसिआव जों कमप्रमाइस खालामजोबनांगोन होमबा जों नाख्रेबजागोन बेनिखायनो रन्जित सार बिथांखौ रिकुवेस्ट खालामो जे नोंथाङा बे कमप्रमाइसजों बे खोथा गैया बिसोर माबेनिफ्राय फैदों थांफिननांगौ मानो होनबा इनक्लुजार बेवहाय दिनै इनक्लुजार खालामनायनि थाखाय जोंहा बेवहाय हामदर्दि जानांगौ बा जोङो बिसोरखौ अननांगौ बे खोथा नङा जोंनि फिउचार बिदिबा जोंखौ सोर अनगोन जों बहा थांनानै थागोन जों बेखौ नाहरगोन जों होनबा जों दा बे 10 बोसोरनि उनाव जोंनि फिसा फिसौआ मिथिया बेफोरखौ जों दा आन्दलन पिरियडआव मोननायखाय जों बेखौ मिथिगौ नाथाय उननि बेलानिया जेब्ला मिथिया नोंसोरनो नै
आवगायनि लिडारफ्रानो आगोल दैदेनगिरिफ्रा जेबो खालामलाङाखै बेबायदि बिदिखासो होमबा जों मा जाहैगोन जोंनि फिसा फिसौफ्रा मा जाहैगोन उननि जोलैया मा जाहैगोन बे सिन्ताखौ लानानैसो जों दा बे जिनिसखौ जोङो इनिसियेटिभ लानांगौ जादों बायध'था जादों जोङो बेनिखायनो रिकुवेस्ट प्रमद सारनाव रिकुवेस्ट जाहाथे बेखौ बे गिदिर भुलखौ हानिखौ कमप्रमाइस दा खालाम दस्राखौ कमप्रमाइस खालामबाबो हानिखौ कमप्रमाइस दा खालाम जों बेखौल' रिकुवेस्ट खालामो बेनो आंनि खावलायनाय